बे टाइमाव बियो मोजांसोमोन फिसौआ। ओमफ्राय बिफाया बेफाराव थाङो, बिफाया बेफाराव थांना फैनानै ओमफ्राय सोंफैदोंमोन आरो आं ओंखाम जागौमोन, ओंखाम दंना गैया होनना सोंनायाव गैला आगैया जाजोब्बाय बाबा होनना बुंनाय बिफाया संनो थिनदोंमोन आरो। संनानै बिफा फिसा खुसि खुसि संनाबा अनजालियानो, जों अनजालि होनना गाबज्रियो फिसौखौ। अनजालिया संनानै बिफा फिसा जाबायमोन आरो खुरनानै। जाखां लोंखां बिमाया बिदिनो बन एसे थानाय अबेबा बायनाय दंमोन आरो, बे बनखौ लायनो थांनानै बिमा फिसा थांबाय लानानै फैबाय। फैनानै दा बिदिनो बनखौबो दोननानै बिमानि सिगाङाव दसे मिनि खुसि रंजाग्लांलायबावदोंनो आरो मेथाइ खननानै एसे मोसाग्लांलायबावदोंनो। बिमाया खिन्थादों आरो आंनो। बेनिफ्राय दा बिदिनो मेथाइ खननानै मोसाग्लांदोंखां दाना बै बिमादैनि फिसाजो दङ, बियो माबा माइरं जावबाय थानायखाय बिगैखौ दसे लाना होदोंनो आरो। बिगैखौ दसे लाखांनानै आधा घन्टासो लादों होनदों खोमा, लाना फैनानै ओमफ्राय बियो न'आव हाबनानै गाव उन्दुग्रायाव दसे जिरायनाय बाजैनो दानि जुगावथ' बिदिनो मबाइलाव आखाइयाव थायो नालाय एसे एनै मबाइलफोर नायदोंमोन खोमा। नायनायावबा संखेबा मा जाखो रावबो नुवासै, न'नि मानसिफोराबो बाहेरायावसो दंजोबोमोन, बिमाबो बिफाबो। बिब'आ ओंखाम ओंख्रि संबाय थादोंमोन आरो। बिब'आ ओंखाम ओंख्रि संनानै दाना मासि गोदो गोदो उन्दुखो बे अनजालिया होननानै गाबज्रिदोंनो आरो। अनजालि अनजालि होनना गाबज्रिबा नायबा दा मानसिया हुस गैयि जानानै थाबायनो आरो। दा बे समावनो बिमाखौबो बिफाखौबो लेंहरबायनो, लेंहरना बिदिनो बयबो गामिनि मानसिफोराबो फैलायलायनानै बिदिनो सहाय सपट खालामनानै डाक्टारनाव मोजां जाबाय बायगोनदां होननानै लाना थांदोंमोन। दा बे समाव डाक्टारनाव मोनहैस्लाबासै, बे समावनो अबथिरा जिउ गोमानायखाय आंखौ गुरायनानै लाना फैफिनबायनो आरो। आंनि मिथिनायाव बेनो आरो। बेसेबांसो बोसोर जादोंमोन? 18 बोसोर जाबायमोन फिसौआ। कलेजाव हाबबाय, लास्ट इयार फरिखा होसिगौमोन ना फिसौजोआ। आंबो गोजान, आंनि न'आबो गबसारगुरियावसो, फिसौआ आंनि बियादैनि फिसा। आं बेखिनिखौल' मिथियो आरो। बेवहाय सुनिबार 1-2 बाजियाव माने सानसुनि 11 बाजियाव माने बन लायदोंमोन मोनसे गामिनि बारियाव। सिख्ला बन लायदोंमोन नामा? बन लायदोंमोन, बिमा फिसा बन लायदोंमोन। दा बिनिफ्राय बनखौ लाबोनानै दोननानै माने ओरै सिख्लाया माने गावनि खथायाव माने दसे बिदि मबाइल नायनानै उन्दुना थाहैदों। दा बिनिफ्राय उनाव ओरै संनाय खावनाय मोनखांनानै उनाव माने बिब'आ जानो थाखाय माने नागिरबाय, गाबज्रिबाय, मोनाखै। गावनि उन्दुग्रा खथायाव माने नुहैनायसै, माने मबाइल नायनानै ओरै माने राव गैला बाव गैला ओलो ओलो बेबादिनो दलद थानाय नुहैदों। माने बेखिनिखौनो जों मिथियो आरो। ओरैनो बे दा जिहेतु रुंसारि जालांबाय बे हिनजावसाया मा कलेजाव फरायनाय? फरायनायाथ' माने हाई सेकेन्डारियाव फरायो। बियो दायो गोदान खुलिनाय जोंहा बिथां सार माइकेलनि गोदान कलेजाव फरायोमोन। मदाराम मा होनदोंमोनलाय मैना? मदाराम मदार्न बे कलेजाव फरायोमोन। बियो मैया साननैल' जादों। बेयाव बियो लास्ट पिअ फाइनालनि फर्म फिलापखौबो खालामखाबायमोन। नाथाय बियो खुसि खुसि खालामनानै मैया बिमाजों सानसुआव बन लायनो लेंलांफानायाव थांनानै फैनानै गावनि बिमादैनि उन्दै गथ' 1 बोसोरनि जानाय खुदियाखौ ओरैलाबो बे बिजायं फिसाखौ बामदोंमोन आरो। थिग आधा घन्टा, बे बिनानाव जायो, आधा घन्टा बेखौ बामै एरियै गथ'आ बामखांनानै बिनि बिमाया माइरं सालिबाय थादोंमोन। ओमफ्राय फैनानै बियो न'आव हाबफैनानै मबाइलखौ दसे गेमफोर गेलेदोंमोन खोमा, आंबो गैयामोन। ओमफ्राय गेम गेलेनानै बिदिनो बिसिनायाव जिरायनानै आथिंखौ गाहाय खालामनानै खांग्रांनानै मानसिया माने गोलैनानै दंमोन आरो। थिग बेयाव बिनि बिब'आ, बिनि नामा जोङो न'आव अनजालि होननानै गाबज्रियो। अनजालि सिखारदों, मासि ओलो ओलो उन्दुखो नोंलाय होननानै बिब'नि मुङा पुर्निमा। बे पुर्निमाया गाबज्रिनायाव नुहैबाय, न' सिङाव नायनानै मानसिया फोद्दानानै मेगन थाइसे नायनाय आरो मेगन मोनसेया जोख्लोबनाय। बिनि उनाव आंनि फिसाजो पुर्निमाया, आंबो खामसालियाव दङमोन, बेयाव गाबख्रावनानै बुंबाय,
अनजालिया माबा जाबाय होननानै जोङो खारलांनानै नायोबा मानसिया जेबो हुसबो गैया, जेबो लोर-सोर गैया। बेयाव हाजासे जोङो नाजादोंमोन, खुगायाव बार सुदोंमोन, सोमावदोंमोन, गोबां बायदि राहाखौ जोङो लादोंमोन, दै दौदोंमोन। बिदिनो गामिनि रायजो राजाया उनावहाय गासिबो मोनफैजोबदोंमोन आरो। नाथाय जोङो गहपुरसिम मेडिकेलाव लांदोंमोन, लामा ससेयावनो मानसिया सुहाबजोबनानै जिउआ गोमादों आरो। बेखिनियानो।